हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैबो फिन खेबसेबाव बरायहरलायबाय आरोना दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय दिनै सानसेयाव आं मा भिडिअ देखायलांबाय थानाय जायो भिडिअ लालायनोसैलाय आरोना न'आवनो थानानै भिडिअ लाबाय थानायसैलाय बेनिफ्राय नै अखाबो हादों आरो अखा हानायखाय बारा रायलायनायखौबो खोनाया दिनैहाय अखा हालायबाय नै मैया सान्दुं दुंदोंमोन थ'दो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ आं जागायलांबाय थानोसै बेनिफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव जाय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैया साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो थ'दो बिदिब्ला लोगोफोर बेनिफ्राय नै आंना खामानिया थोरसि खुरै ओंखारजोबना दं आरोना दालाय गुजाय जाजोबनानै दिनैहाय माने आङो देवबारखाय थोरसिखौ सुखानानै दोनाखैमोन स्कुल गैया नालाय बाबुनि ओमफ्राय नै जोंहा रानिया गेलेलायबाय फुंनिफ्रायनो नै खांख्रिंखलाखौबो दोननोनो हाखाया मैगंफोरखौबो लाबोजोबनानै नै दरजायाव एकदम लारि लारि दोनफैजोब्बायसै आरो इयो मामि नै दानिया थोरसि सुनोसैलाय आरोना बेफोरखौ सुस्रांजोबनोसैलाय दानिया लोगोफोर ओंखाम संनोसैलाय नै माइरं सुनोसै आङो ओंखाम संनो दानिया आङो दालि ओंख्रि संसै नै लोगोफोर नैयाव प्लास्टिकआवनो दङ दालिया नै रिलिफनि मोननाय आरोना नै रिलिफनि मोननायमोन बयामाव सोथ'वाखैनोमोन आङो नै इसिबां बेवहाय आङो दिनै संजेननोसै आरो ओंख्रि बेखिनियानो जासिगोन बेनिफ्राय नै जोंहा गथ'फ्रा एकदम स्कुलबो गैया नालाय सानैजों नै बिदा बिनानाव मामियाथ' मबाइल नायगासिनो नै साइकेलाव लानानै एकदमबारे सर्ट भिडिअ नायबाय थायो आरो इयो ओरै थिखोबाय थायो आसिजों ओरैजाय हरदो मबाइला मामि हरदो आं लानोसै दे सेखौनो लांफिनलायो नायलाय ओरैबायदि मबाइल नायथारदों माने मामि हरदो आं न' सिबनो नागिरदों मामि रानियाव फैदो रानि न' सिबनोसैलाय दानिया नै लोगोफोर न' सिबस्रांनोसैलाय आङो रानि अबे थाइखौ नायलाय एरसोनानै फिफाजों दानिया न' सिबखांजोबलायबाय आरो आङो नै ओरैजाय गासिखौबो रुमखौ सिबखांजोब्बाय आङो नै दानिया आंनिया ओंखाम ओंख्रियाबो मोनजोब्बाय आरो नै बेयाव दालि ओंख्रियाबो मोनबाय नै दालि बेनिफ्राय माबा खांख्रिंखला हाना होदोंमोन नै बेनिफ्राय नैयावहाय माबा भिन्दि भाजि एवबाय नै बेनिफ्राय नै बाथोनयाव थौसियाव बाथोन दङ बानलु बाथोन बाबाया बानलु बाथोन देदों माबायदिथाय मिथिया बेनिफ्राय नै बेयावहाय दिनै हरनि ओंख्रि दं आरो नै भिन्दि ओंख्रि
दानिया ओंखाम जानांसिगौल' आरोना जाजोब्बाय दानिया गासिबो माम जानोसै मामि ओइनै गोलै फैलायबाय इहा सिखारदो सना दाउआ न' सिङाव हाबदो आबौआ होहरदों आंखौ ओइनै गगा थांबाय माम जानोसै मामि माम जानोसै ओंखाम जानोसै नै दानिया नै जाबाय रानियाबो जाबायानो रानि टेस्टि खालामखायो रानिया जाना नै बाबुआबो जाबाय जानोसै दानिया नै बिबौआबो आखाइ सुहैदों दे बेनिफ्राय नै गथ'फ्रा गेलेलायबाय नै ए टेबोलाव मानो गेलेलायखो लेखा फरायग्रा टेबोलाव बाबु रानिनोबो हो गावनो र' होदोंथ' नै बोरो नोंना नै वा रानियासो मोजांथारो वा नै दानिया सबाइ गोरान एवना जानोसैलाय आरोना नै माइब्रा माइरं सबाइ गोरान आरो सोरबाबा सौरायबो होनो आरोना बेनिफ्राय आङो आरो सबाइ गोरान होनो नै सारायाव एवना जानोसै फिसाफोरजों सबाइ नै सबाइ गोरानखौ एवखांबाय आरो आङो बेनिफ्राय नै साहा फुदुंबाय बेयाव बेनिफ्राय दायो आङो सबाइ गोरानखौ देगोनसो माने नैयाव उवालाव देनोसै नै सायाव होजोब्बाय आरोना आङो नै सौरायखौ सायाव सोमनानै जानोसै माने सायाव सोमजोब्बाय फैदा रानि जानोसै फैदा मामि बाबु फैदा खामफ्लायाव जिराय सना नोङो खामफ्लायाव जिराय सना इखौ जा गस्लाया आइना गस्लाया हासुबैहाय गानस्लाय होनांगौमोन मामिना अबे मोनसे आंनि र' दे गस्ला गानस्लायनि सना दे जादो सना हामोनदो जानो रोंना रोङाखै आं दौनि सना गुदुं ना माथाय एसे जाग्रा हेनाखौ फै होनगासिनो हेना फै होनो फै हामोननि फै होन लेंहरनाया गैलानो नै हेनाया जोंना जाखांनासो मोनफैबाय गैला होनबाय रानिया आब'नो एसे हो नोंनिखौ मामि होआ एसे हो आब'नो एसेल' ना दहाय फुङाव जाखांखाबाय गैलाना नों जाखांनानै दासो फैबाय जागासिनो होनबा नोंसाबो जागासिनो ए होनबा जायाबाबो जालायबाय जोंहानाव ना